फोरोंनायाथ' बिदिनो बेसिक खिनियानो जागोन हमना ला हांखो सिनायनायनिफ्राय लानानै सोदोब बेनि उनाव बाथ्रा जथायनाय बेबायदिनो फोरोंनाय जागोन आरो आंथ' आंनि फोरोंनायखौ जिमान हायो इसिबां साक्सेस खालामनो नाजागोन आंनि बे साननाय आरो आं तामुलपुर डिस्ट्रिक्टनिफ्राय बर' फरायसा आफादा बुहुमाव थानाय साफ्रोमबो बर'फोरनि थाखाय खौसेथिनि थाखाय जों खामानि मावबाय थादों आरो जों जेब्लाबो खामानि मावलांगोन दा दिनै जोंनाव आसामनि गुबुन गुबुन जायगाफोराव गावनि बर' रावखौ रायलायनो बिथांमोना मानिबा खारनाव रोंलामोन नाथाय बिथांमोना सोलोंफिननो गोसो जानानै बिथांमोना जिल्ला आफादखौ बुंदों आरो जिल्लाया जोंनो मिरुनो खोन्थादों आरो बेखौ जोङो रायलायलायनानै बेखौ जोङो थि खालामबाय दायो 10 जिल्लायाव प्राय 16टा सेन्टाराव जोङो बर' रावखौ फोरोंनो थाखाय 6 दाननि थाखाय सानै फोरोंगिरि थिसननो थाखाय जोङो सावरायबाय आरो सावरायनानै जोङो आनजादबो लादोंमोन बिथांमोननिफ्राय आरो बेखौ जोङो थिग खालामबाय आरो सायख'नायाबो जाबाय आरो दायो जोङो दिनै क्लासआ जोङो 1 जुनाव जों जागायजेननो माने जइन जानो थिनदोंमोन आरो दिनै सोरबाया मैया जागायबाय दिनैबो जागायदों आरो गाबोनबो जागायगोन आरो बेयो 6 दानसिम जागोन दा बेखायनो बेयाव हाबाफारिया खोब मोजां जादों आरो दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे आसा खालामदों बे हाबाफारिनि गेजेरजों जोंनाव माने बर' रायलायनो रोङै बे सोदोबा जोंनाव आरोबाव फैगौ बोसोरफोरनिफ्राय थानाय नङा जों बेखौ जेरैखिजाया फोजोबनो थाखाय जों बेखौ नाजादों बेखौ जोङो बिटिआर गभर्नमेन्ट आरो बर' थुनलाइ आफाद आरो दुलाराय बर' फरायसा आफाद जों साबायखर जोङो माने नाजानानै दिनै बेखौ मोनफुंनो हाबाय बेखायनो जोङो बिटिआर गभर्नमेन्टखौबो साबायखर बावनांगोन आरो बर' थुनलाइ आफाद आरो जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' मानगोनां बिथांखौ जों साबायखर बावगोन बिथांमोना गोबां नाजानायनि गेजेरजों दिनै बेखौ मोननो हाबाय थारैनो मोनसे जाथिया थांना थानांगौब्ला जोंनि गासैबो हारिनि माने हारिमु जोंनि जानाय लोंनाय गासैबो जोंहा बर'नि रोखा जाना थानांगोन आरो बियो जों खुगाजोंल' बुंनानै लाबा जों जाया बियो मोनसे रेकगनाइज जानांगौ गभर्नमेन्टजोंबो बा बे जग्राफिकेल मोनसे आइडेन्टिफिकेसन जानानै थानांगौ आरो बे खामानिखौ सिगांनि समनिफ्राय गोबां हयथ' मावनो नाजादोंमोन जानो हागौ मावफुंनो हायाखैमोन नाथाय दिनै बिटिआर गभर्नमेन्टनि हेफाजाबजों दिनै दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' थुनलाइ आफाद नाजानानै दिनै मावफुंनो हाबाय बेखाय माने दुलाराय बर' हारिमु आफाद जयै नाजानानै मावफुंनो हाबाय बेखाय गासैबो दैदेनगिरि आरो गासैबो बर' रायजो राजा बिथांमोननिसिम जों बेखौ साबायखर बावो बे खामानियाथ' जोंहा खावसे जानानै दंखायोमोन गामिया आरो दायो सेकेन्ड मोनसे गामिनि नाम ओंखारना दंमोन नाथाय दायो कड अफ कन्डाक्ट थानायनि थाखाय बेयो ओंखारनो हायाखै आरो बिनि उनाव लासै बेयो जाजोबनायनि खोथा बुंदों दा बेखायनो जोंनि मानाव गेदेर आफादगिरि बिथाङा बुंदों 25नि सिगाङाव जेरैखि जाया जों खालामनायनि थाखाय आरो जोंबो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जोङो बेखौनो गभर्नमेन्टखौबो खावलायगोन आरो जोंबो नाजादों 2025नि माने सिगां बा 25आव जेरैखि जाया जोंनि खामानिया जोबहैजोबगोन हारिनियाथ' बर' बिजोंजों बे फार्स्ट इयार सेकेन्ड इयार जाखानाय बे पर्टेलाव सिगांबो बिदिनो मानिबा खारनाव थादों जानो हागौ खिन्थु बेयाव जेबो गोनो गोथो जानांगौ गैया बे जेरैखिजाया मोनगोन फार्स्ट इयारखौ लिरखाबाय सेकेन्ड इयाराव लिरनो मोनैनि खोथा गैया लेखाया अलरेडि बानायजोबखाबाय प्रिन्ट खालामबाय सेकेन्ड इयारनि लेखायाबो प्रिन्ट खालामखाबाय खालामगासिनो दङ दायो प्रिन्टआव दङ बेखायनो फरायसाफोरखौ आं खावलायगोन जायफोर बर' लाना हायार सेकेन्डारियाव थांनाय बिसोरो फार्स्ट इयारखौ पास जाबाय सेकेन्ड इयार मोनदों दा बिथांमोना पर्टेलाव गैयाबाबो जेबो सिन्था खालामना जेरैखिजाया बे जागोन बर' लिरनो मोनगोन आरोबाव गोदानै फार्स्ट इयारावबो मोनगोन बे मोनैनि खोथा गैया लेखाखौबो जों रायलायबाय थादों लेखायाबो अलरेडि जाबाय फ्राय प्रिन्ट जागासिनो दङ बेयाव गोनो गोथो लानांगौ जेबो गैया बर' माबानो थाखाय खालामदोंमोन बै समाव बिथांमोना प्रिन्सिपालफोरा खालामहोआखैमोन जोंनि मिथिनायाव बै समाव बिथांमोना पर्टेलाव फैथ'यैयाव अफलाइन खालामदोंमोन नाथाय उनाव रायलायनानै फैदों पर्टेलाव फैदों जोङो रायलायनानै पर्टेलाव फैदों गुबुन जायगाफोराव जेरावबो खालामजोब्बाय नाथाय जोंनि मिथिनायाव राङाफाराया थालांदों बिथांमोना सिगां बै समावनो बिथांमोना खालामनानै लायाखैसै खिन्थु उनाव एग्जाम समावसो लिरनो नागिरबाय जायनि जाहोनाव जों 200 खान स्कुलनि जों लिस्ट होबाय बर' मोननांगौनि थाखाय आरो बै लिस्टफोरखौ जोङो नायनानैसो जोङो होखादों बेखायनो बै समाव जायफोर खालामखादों जादों आरो गुबुन जायगाफोरावबो बर'जों लिरजोब्बाय बर'जोंनो लिरनो मोन्दों आरो जों खावलायनाय बायदियैनो मोनब्रै लेंगुवेजाव पेपाराबो ओंखारबाय बर'आबो बेयाव हाबदों कुइसन पेपाराव बे क्लियार कुइसन पेपारावबो ओंखारदों जों खावलायनाय बायदि आरो फर्म फिलआपआवबो अनलाइनाव उनाव ओंखारदों फार्स्टआव ओंखाराखैमोन नाथाय उनाव ओंखारदों बियो आरो बिदिनो खालामनो मोन्दों मोजां मोनदों जिहेथु गावनि रावखौ फेहेरनायाव जों बयनिबो बिबान दङ बेबायदिनो बे जायगानि सुबुंफोरा जाहाथे जेराव बर' जानानै बर' रोङा बेफोरबायदि सुबुंफोरा जाहाथे जोंनि फोरोंनायखौ गोसो होनानै लैहोर फैनानै जेन बाहागो लायो अब्ला जों गोजोननाय मोनगोन आरो जुदि बाहागो लाग्राबो गैयाब्ला जों सोरखौ फोरोंनो सासे सानैल' जाब्ला बोरै फोरोंनो बेनिखायनो बे ओनसोलनि एबा बे बानरमारि ओनसोलनि गासिबो रायजो राजा बिथांमोनखौ लैहोर फैनानै बेयाव बाहागो लाफैनो थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय गुरैयै खावलायहरनाय थाबाय जोंनाथ' 6 मान्थनि थाखाय 6 मान्थनि थाखाय बेयावहाय जोंना गेप्सआ सेप्तेम्बराव जोंनो बन्द होदों बेनि उनाव 3 मान्थ बेयो डिसेम्बराव जोबगोन आरो
मिट खालामनानै होदों उन्दैफोरनि थाखाय जेरैबायदि क्लास 8 9 सिम बेनि उनाव आरो सेंग्रा सिख्ला बिदिनो थागोन बेनि उनाव आरो बोराय बुरि बा बैसो जानाय मोनथाम बिदि रानना होदों मोनथाम थाखोनि रानना होनाय जादों माबायदि फोरोंनायाथ' बिदिनो बेसिक खिनियानो जागोन हमना ला हांखो सिनायनायनिफ्राय लानानै सोदोब बेनि उनाव बाथ्रा जथायनाय बेबायदिनो फोरोंनाय जागोन आरो आंथ' आंनि फोरोंनायखौ जिमान हायो इसिबां साक्सेस खालामनो नाजागोन आंनि बे साननाय आरो आं तामुलपुर डिस्ट्रिक्टनिफ्राय